दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा खौरांगिरिनि गेजेरजों मोनसे फोसावनाय जे फैगौ 13 तारिख मेनि 13 तारिख मोनसे प्रग्राम दा बे प्रग्रामानो जाहैबाय जोंनि उत्तरनिकटा आरो पश्चिम क'क्राझार मौजाथि बे मोनथाम गामिया जोंहा माने मेप गैजाया 1950 सननिफ्रायनो दा बिनि थाखायनो बे मोनथायनि थाखाय गाबोन मोनथाय राहा होनो गाबोन बिटिआरनि जे मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि 14 नं समष्टिनि हानि बिफान सोद्रोमा मावफुं रनजित बसुमतारी नुजाफैगोन जोंनि उत्तरनिकटा मौजाथि आरो पश्चिम क'क्राझारनि बे हानि मेप गैयै बा जुरिब जाजायै मियाथि पाट्टा गैयै बिनि सोमोन्दै मोजां खौरां मोननो होनो थाखाय गाबोन नुजाफैगोन। बेनिखायनो जोंनि मोनथाम समष्टिनि मौजाथि आरो पश्चिम क'क्राझार उत्तरनिकटा बेयाव थानाय मेप गैजायै रायजो राजाफोरखौ आङो नखरे जाहाथे रावबो थाबोआलाजासे बेवहाय बाहागो लाफैयो आं बिनि थाखायनो रायजोनि जानानै आइ आफामोननि जानानै आं बेखौ गुरै खावलायहरनाय थाबाय आरो बेवहाय UPPLनि जे मावफुं सोद्रोमा बिथांमोननिसिम आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि बे उत्तरनिकटा आरो मोनथाम सिटनि माने मेप गैजायैनि थाखाय जोबोद माने खौरां मोननायखाय आरो खौरां फोसावनो होनायखाय आं ओंखायनो जोबोद साबायखर थाबाय खौरांगिरिनि सारमोननिसिम आंनि बुंनायखौ आं बेवहायनो रायजोफोरखौ हांख्रायहरनानै आरो गाबोन जाहाथे बे प्रमद बर' सारमोन आरो रनजित EM सारमोन फैनायाव जाहाथे रायजो राजा आफाया गोगोम एखेबारे फैथारनांगौ होननानै आं खावलायहरनाय जाबाय। दिनैनि प्रेस मिट लानायनि उद्देश्य आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो रायजो राजाफोरनिसिम आङो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय 12 नं चिरांदुवा ब्लक कमिटि UPPLनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेल जोङो लानो सिगांदों। बे खौरांगिरि मेलावनो बाहागो लानो हानाय जोंहा उत्तरनिकटा जे रेभिनिउ कमिटिनि जोंहा मानव गेदेर आफादगिरि सावरिया ब्रह्म बिथां आरो बे उत्तरनिकटा रेभिनिउ कमिटिनिनो जोंहा गाहाय नेहाथारि जा अरखि ब्रह्म बिथां आरो जोंनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों 12 नं चिरांदुवा ब्लक कमिटि UPPLनिनो लाइमोन गांख'नि लेङाइ आफादगिरि जा फिन्नाय बसुमतारी बिथां उत्तरनिकटा जे रेभिनिउ कमिटिनि सिङाव थानाय जोंहा मोनथाम रेभिनिउ गामिनि जा नुजाफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन बाहागो लानो हानाय प्राइमारि कमिटिनि जोंहा दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंहा नुजानो हानाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय जोङो मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोङो नैबे 12 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव थानाय रुनिकाटा BCDCनि सिङाव थानाय जोंहा उत्तरनिकटा पश्चिम क'क्राझार आरो मौजाथि बे मोनथाम गामिया दिनैसिमाव जोङो हानि पाट्टा मोननो हायाखै। दा बे हानि पाट्टा मोननांगौनि थाखाय दिनैहाय जोङो मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोसावनो जोङो सिगांदों। जे जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जे जोंहा गाबोन नैबे रुनिकाटा BCDCनि सिङाव थानाय उत्तरनिकटा पश्चिम क'क्राझार आरो मौजाथि बे मोनथाम गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गाहाम खौरां नैबे उत्तरनिकटायाव जोंहा गाबोन नैबे हानि जे जेंना जे जोङो बेखौ खोनाबाय थादों आरो नुनो मोनदों 1950 मायथाइनिफ्रायनो उत्तरनिकटा पश्चिम क'क्राझार आरो मौजाथि बे मोनथाम रेभिनिउ गामिया मेप गैयामोन। दा मेप गैयिनि थाखायनो बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनैसिम गाव गावनि दखलाव थानाय जे हा बेखौ दासिमाव रेभिनिउ खालामनानै लानो हायाखै बा पाट्टादारि खालामनानै लानो हायाखैमोन आरो दिनैहाय फैयै 72 इयार्स जाबाय 72 बोसोर जाबाय। बे बोसोरनि उनावहाय दिनैहाय जोङो मोनसे मोजां खौरां जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। बे थांनाय 17 बोसोराव जोंहा BPF खुंनाय सरकारा
बे ओनसोलनि बे मोनथाम रेभिनिउ गामिनि हानि थाखाय बिथांमोना फाट्टा दारि खालामनानै होनो हायाखैमोन। नाथाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव नै जोंहा गाबोन बे उत्तर रुनिखाथायावनो मोनसे नैबे उत्तर रुनिखाथा, पश्चिम गलाझार आरो मदाथि गामिनि मोनथाम रेभिनिउ गामिनि हानि फाट्टा मोननांगौनि थाखाय जोंहा गाबोन मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हा जेखिनि रेभिनिउ खालामनाय बिनि सोमोन्दै जोंहा बाहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। जोंहा बिटिआरनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोंनि बिटिआरनिनो जोंहा हा आरो गुबुन गुबुन बिफाननि जोंहा मावफुं सोद्रोमा श्रीजुत रन्जित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव नैबे गाबोन जे जानो गोनां जे हाबाफारि, बे हाबाफारियाव बिथांमोनहा बाहागो लाफैगोन आरो गोबां जोंनि जोंहा मावफुं सोद्रोमा आरो एमएलए बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो नैबे गाबोननि जिखिनि हा फाट्टा होनायनि जे बेबस्था, दा बिनि सायाव जेरै रायजो राजाफोरनिसिम बे मोनथायखौ होनायनि जे सुजुग आरो सुबिदा बेखौ जोङो गाबोन मोननो थांगासिनो दङ आरो गाबोन बेखौ जोंनि बिटिआरनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा जोंहा प्रमद बर' बिथाङा फैनानै रायजो राजाफोरजों मोनसे बे हा फाट्टा होनायनि सायाव गुवारै सावरायलायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव आङो जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जा गासैबो दैदेनगिरिफोर, जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय 10टा प्राइमारि कमिटिनि गासै जोंनि मावथि आरो दैदेनगिरिफोर, जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव थानाय 9टा बिसिडिसिनि गासै जोंहा जोंनि मावथि बिथांमोन, लोगोसेयैनो जोंहा मोनथाम जे रेभिनिउ गामि जोंहा उत्तर रुनिखाथा, पश्चिम गलाझार आरो मदाथि, बै गामिनि रायजो राजाफ्रा गाबोन बे जायगायाव फैनानै निश्चय लोब लोब बाहागो लाफैगोन आरो जोंनि हाबाफारिखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय जाहाथे बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लाफैगोन, बिनि थाखाय आङो दिनैनि नैबे खौरांगिरि मेलजों रायजो राजाफोरखौ आङो गुरै खावलायहरनाय जाबाय।